दुखुनि हांमा सोर मिथिगौ आंनि दुखु दाहा खामग्लिनाय गोसोनि मोदै हगारनायखौ बावगार हाया नोंसोरनि अननाय गोजोन होनाय सानसेबा गाबनाय सानसेबा मिनिनांनाय मा जाखो आंनि जिउआ बुंस'नो हायासै आं आंनि जिउखौ दुखुनि हांमा बोयै बोयै दाहानि खन्थाइ लिरै लिरै थानोसै आं बे संसाराव सोर दङ आंहा बे मुलुगाव गैया आंहा रावबो संसाराव आंनि गोरबोनि गाबनायखौ सोर मिथिनो अराय सम दुखुनि हांमा बोनानै थाबाय आं संसाराव सोर आय' होननो आंनि गाबनाय सोर मिथिनो आंनि दुखु दाहा बावनो गाबनाय बेयावनो मिनिनाय थायो आं अराय सम दुखुखौ गोसोआव दोननानै मिनि खुसि रंजा बाजायो सोर मा होननानै गोजोन होफैबावगोन मिथिस' हाया आं गावखौनो गैया आंहा आंगोनि बिमा बिफा बिब' बिनानाव संसारजों मुगै जानाय बे आंनि हावरिया जिउआ जारिमिन जानानै थालांसिगोन आंनि बे बेसेन गैयै मोजोंसे जिउआ खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि